थाङै थुङै जोंना थाल्ला थुल्ला जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथांखौसो आङो बोरैबा स्पस्ट' मोजां क्लियार स्रा स्रा नुहुरबाय सासे बिराद सासे माने मा होनो बेखौ चाणक्य फैदों जोंनि गेजेरावहाय रोनगोरा नार्जारि मानगोनां रोनगोरा नार्जारि सारा अरुणोदय मोननायखौ लिस्टखौ दामगोन मागोन मोजां बिसोर खमथा गैया बिसोरनि आखायाव खमथ गैया थाखाया जोंनिसो अरुणोदय दा बिजेपियाव हाबला अरुणोदयखौ दानगोननो आरो सोर बिमा बिफानि नामा সময় পেলাই কয় যে BPF-ৰ মিটিঙত যাব নালাগে BPF-ৰ মিটিঙত যাব নালাগে বুলি ক'লে গাঁৱৰ মানুহে নাযাব সেইটো নহয় ইয়াৰ কাৰণে তেখেতসকলে অল্টাৰনেটিভ মিটিং কৰি দিয়ে সেল্ফ হেল্প গ্ৰুপ মহিলাসকলৰ মিটিং কৰি দিয়ে আৰু তাত নগ'লে অৰুণোদয় স্কিম দিয়া নহ'ব সেল্ফ হেল্প গ্ৰুপক পইচা দিয়া নহ'ব চৰকাৰী আঁচনি নাপাব তেনেকুৱা থ্ৰেটেনিং দি পেলাই মানুহসকলক বাধা কৰি আছে নহ'লে কোনোবা স্কুলৰ মিটিং কৰি দিব ওচৰৰ কিবা ক্লাবৰ মিটিং কৰি দিব মানুহসকলক মানে ইনডাইৰেক্টলি বাধা কৰিবৰ কাৰণে তেনেকুৱা প্ৰগ্ৰাম কৰি দিয়ে সেইটো হ'ল UPPL-ৰ দাদাগিৰি खुलुमलायबाय बयखौबो हेल' SP ब्लगनि चेनेलाव फिन खनसे बरायनाय थाबाय मा जागासिनो दं जोबोर इन्टारेस्टिं ना माने एक्चुअलि दानि पलिटिकल सिनारिय'खौ नायोब्ला सोराङाव नुजागासिनो दं लासै लासैनो जि एक्चुअलि प्रेडिक्टेड खालामखानाय आरो दा बर्थमाननि समावहाय बे महर लाफैबाय जों मिथिगौ जे दिनैनि समावहाय BJP UPPL-नि गेजेरावहाय गोबांथार माने बेले बेजे जानायखौ जोङो नुनो मोनबाय अलरेडि बिथांमोननि एलायन्सआहाय माने नर्मेल नंला गोबांथार माने बेले बेजे जानाया बेयो रोखाखामोन आरो दिनैनि समाव जों बेखौ नुनो मोनबाय दा BJP-नि फिन खनसे आरो सासेबाव EM मासिनिफ्राय बिथांखौहाय बोख्लायनाय जाबाय स' बिथाङा दा BJP दोलोनि रेवरेवा नार्जारि स' बिथांखौहाय EM मासिनिफ्राय बोख्लायबाय स' मानि थाखाय जों बयबो मिथिगौ जे थांनाय साननैसो सम सिगां जिहेतु माखासे UPPL आरो BJP मोननैबो दोलो आलदा आलदाहाय माने माखासे पलिटिकेल मिटिंसफोर लागासिनो दङ मानसि जयनिं खालामनाय हाबाफारि स' बेफोरबायदि प्रग्राम्सफोरावहाय ना बेखौ सावरायगोन दिनै आरो बिनि सिगां नै जोंहा दिनै लिटल डिउट मा हट दे नों खाबाय था दै गरम मोनदों ना मोनाखै नोङो मामा गरम मोनाखैनो आच्छा स' रेवरेवा नार्जारिखौहाय बोख्लायबाय EM-निफ्राय बिथाङा थांनाय समफोरावहाय माखासे पलिटिकेल मिटिंसफोराव बे एखे मोनसे सार्कामस्टेन्सेस जोङो नुनो मोन्दोंमोन जे सिमला सालबारि समस्तियावहाय जेब्ला MLA इलेक्सन बा MLA इलेक्सन समावनो स्टेटनि इलेक्सनावहाय सालबारियावहाय जेब्ला BPF हान्जानिफ्राय मोनसे बिराद गिदिर जयनिं हाबाफारि लायो बै समावहाय जों मा नुदोंमोन खाम्फा बरगयारि सार बिथाङा बुंदोंमोन जे मिटिङाव फैनो ओंखारनाय माखासे रायजो राजाफोरखौहाय अरुणोदय मोननाय नङा रासन कार्डनिफ्राय नाम दानना होगोन स' बेफोरबायदि मोनसे बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों मोनसे बाइट होदोंमोन अब्ला बे खोथाया दिनैनि समावहाय फोरमान जाफैदों जे रेवरेवा नार्जारि बिथाङा बे एखे खोथाखौनो बुंदों जे अरुणोदय स्किम बा अरुणोदय आसनि बा रासन कार्डनि मोनथाय मोननायनिफ्राय दाननाय बा जानगाराव दोननाय बै सुबुंफोरखौ जायफोरा माने BJP-आव जयेन जागोन बर्थमान बा बै समावहाय BPF-आव जयेन जाफैनाय अब्ला माने मा बे जाथाया नंखाय नङा दिनैनि समाव जों बेखौ प्रुफ हिसाबै माने जों बुंनो हायो जे बै समाव जेब्ला बिथांमोना ज'है एलायन्सआव थानानै जेब्ला बेफोरबायदि आखुखौ मावदोंमोन होननानै जेब्ला BPF-नि दैदेनगिरिफोरा बुङोमोन अब्ला बिथांमोना नंखाय होननानैहाय गोबांथार बिथांमोना बुंदोंमोन अब्ला बियो सैथोमोन जे बिथांमोना माबोरैहाय सिगि सिगौ मानसिफोरखौहाय बुरखायनानै दोनोमोन बा सिगिनानै दोनोमोन स' दिनैनि समाव बे एखे खोथाखौनो रेवरेवा नार्जारि बिथाङा जेब्ला बुंदोंमोन मिटिंनि गेजेरावहाय थ' बे एखे खोथाखौनो दिनैनि समावहाय रेवरेवा नार्जारिया बुंबाय मिटिङावहाय पाब्लिकलि अपेनलि जे अरुणोदयनिफ्राय दानगोननो सोरबा जुदि BJP-आव जयेन जायोब्ला बायदिसिना आसनि मोनथायनिफ्राय बिथांमोनखौहाय जानगाराव दोनगोन बेफोरबायदि खोथा बुंनायनि थाखाय थांनाय 5 बोसोरावहाय बा नैबे 4 बोसोराव
एख'आनो मावनो हायासै दिनै UPPL सरकार हिसाबै एलायन्सआव जों थाफानानै खामानियानो जायासै होननानै बिथां गावनि खुगाजोंनो रोखा फोरमान होबाय अब्ला बिथांमोना बे समखिनिखौहाय बारलांनो थाखायल' बा BPFखौ नाख्रेबनो थाखायल' ज'यै दंमोन नामा गावसिनि इग'नि थाखायल' बिथांमोना ज'यै दंमोन नामा माने बोरैबा नङा बोरैबा साना नायोब्ला बिराद गोथौयै सिन्था खालामोब्ला जोंनि रिजनेलिज्मखौहाय फोथैनो थाखायसो BJPनि मोनसे टारगेट आरो बेलाफारसेथिं UPPLआबो गावसिनि इग'नि थाखाय बा मोनसे गावसिनि राजनितिक केरियार गावसिनि पार्सनेलिटि बेक्तिगत माने लाबा लाबनि थाखाय बिथांमोना दिनैसिमहालागै बे सरकारखौहाय ओरैनो माने फसंना दोनदों जेरावनाखि बे खुनु माने पाब्लिकनि मोजांनि थाखाय जायासै आरो ओरैनो समखिनिखौ दिनै बारग'होलांबाय जोंनि गेजेरावसो गुलाय गुजाया जाबाय स' बेफोरबायदि स' दा मा जाखो फिथाइया मा मोनखो दिनै EM मासिनिफ्राय बिथांखौ बोख्लायनानै होबाय दा बे लाइजामखौहाय सोर हरदोंमोन गभर्नरसिम पार्टी चिफ जिहेतु CM नङा होमबा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथाङानो हेड स' बिथांनि बिथोन मोनागौमानि गभर्नराबो बेखौहाय डाइरेक्टलि बोख्लायनो हाया बा BJPनि सोरबा बुंदोंब्लाबो बुङाबाबो बे लास्ट डिसिसना सोरनि आखायाव थायो CMनि आखायाव थायो दा बेखौनो आरो बिराद सासे माने मा होनो बेखौ चाणक्य फैदों जोंनि गेजेरावहाय रोनगोरा नार्जारि मानगोनां रोनगोरा नार्जारि सारा बुंदों जे बेखौ बोख्लायनाय EMनिफ्राय बोख्लायनाय मानाय बेफोरोथ' गावसोरनि BJP पार्टियासो मिथिगौ बिथाङा BJP पार्टिनिसो EM मोन होननानै बुंदों ओमफ्राय माबोरै जाथावना दिनै सासे चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारानो गासिबनिबो हेड बिथाङानो बै EMफोरनि चिफ दा बिथाङासो बिथोन होगोन ना सोरबा BJPनि स्टेटनिफ्राय बिथोन हरगोन अब्ला बेयावबो जुदि स्टेटनिफ्राय जुदि सोरबा BJP दैदेनगिरिया बिथोन हरदोंब्ला अब्ला बेयावबो जों मोनसे खोथा बुजियो जे अब्ला माने CMआ दिनै काउन्सिलखौ गाव सालायाखै अब्ला काउन्सिलखौ दिनै BJPआसो सालायदों अब्ला दिनै काउन्सिलनि चिफआ प्रमद बर' सार नङा होमबा दिनै काउन्सिलनि चिफआ सोरबा गुबुनसो नामा बेखौ फोरमायनो सानदों नामा रोनगोरा नार्जारि सारा खोथाखौ स्पस्तयै बुङा बे पलिटिकेल मोनसे डायलग थाखायो मोनसे बिथांमोननि बे नेचार बिथांमोननि मोनसे आइडिया बे होनांगोन आरो ओरैनोथ' बिथांमोना एसे गिदिर गिदिर बिबानाव थायाखैना स' बेखौ जों बाख्नायनांगोन जे बिथांमोना खोथाखौहाय बोरै माने फिदिं फिदा माने बहाबा नङा बहाबा फोनांजाबनो हायो आरोना बेफोरबायदि दा जियानो हक दा नोंथांमोना रायजो राजा नोंथांमोना मा सानो नै बेनि फारसे मा जागासिनो दं बिथांमोननि सिटुवेसनाव बोरैबा थाङै थुङै जोंना थाल्ला थुल्ला जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथांखौसो आङो बोरैबा स्पस्त मोजां क्लियार स्रा नुहुरबाय रावजोंबो बेले बेजे गैयै माने थोंजोङै जे बुंनांगौ जे मावनांगौ जे थांखि लादों माने सिदा खोथा आरो बिथांनिया दा बिथांमोननि बेले बेजेजों थाफानो ना जोङो सिदा जों खारफानो बेबो सन्देह जायो बेनिखायनो दा आं गासिबो खोथाखौ दा बुंथ'वा समाबो जायाखै बेनिखायनो रायजो नोंथांमोननि सायाव हगारना होबाय दिनैनि बे बेले बेजेनि फारसे नोंथांमोना मा बुंनो सानो आरो रेवरिवाजों लोगोसे आरो सोरखौबा बोख्लायबावगोन इन फिउचार स' जों समखौ नेनानै थानांसिगोन स' बिदिनो इन्टारेस्टिं जालांगासिनो दं दे समफ्रा लोगो मोनबावसिगोन दे नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय